खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 मे 2025 मायथाइ एबा 12 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनैनि साना फिथाइनि थाखाय जोबोद मोजां सान। जायफोरा आनजाद एबा बादायलायनायनि गेजेरजों साख्रि नागिरगासिनो दं एबा जायफोरा गावसोरनि फालांगिखौ जागायनो लुबैयो बिसोर नाजाबाय थानांगौ। फैबाय थानाय समाव जाफुंसारनाया नोंजों लोगोसे थागोन। फालांगि फेहेरनायनि मोनसे बिथांखि जाथावना। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। नोंथाङा नोंथांनि बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायजों गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन थागोन। नखरारि जिउआ गोरोबलायनाय जागोन आरो नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव खौसेथि थागोन। नों खुसि जागोन आरो नोंनि सावस्रियाबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृषभ राशि। दिनै नखराव माबा मोनसे गोथार हाबाफारिनि बिथांखि बानायनाय जागोन। बे साना समाजखान्थिनि फरायसाफोरनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि समखौ फरायनायाव हगारगोन। नों जाफुंसार जानो हागोन। फुङाव नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो थानाय सनानि खाबुफोर मोनगोन। समाजारि थाखोआव नोंथांनि मुंदांखाया बांगोन। नोंनो मोनसे मख'जाथाव बिबान होनाय जागोन। खामानि मावग्रा फालांगियारिफोरा गावसोरनि खामानियाव मुलाम्फा मोनगोन। मावख'आव बयबो नोंथांनि खामानि मावनायनि आदबजों गोजोनगोन। थानसालियाव गाइखेर दान हो आरो समाजाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां। मिथुन राशि। बे राशिनि फरायसाफोरा देंखोजों सोमोन्दो गोनां आरो दिनै बबेबा मोनसे गाहाय आफादाव दिन्थिफुंनो खाबु मोननो हागौ। गोदान मावथांखिफोर आरो खर्साफोरखौ एंगार। रायज्लायनाय आरो नंखाय रादाबफोरनिफ्राय गोजानाव था। सासे गथ' एबा बैसो जानाय सुबुंनि सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा खेंस्लायैनो नोंथांनि जुलियारि जिउआव गोहोम खोख्लैनो हागौ। दिनै नोंथाङा सावस्रियाव मोजां सोलायनाय नुनो मोनगोन। नखरारि बिथिङावबो नोंथाङा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कर्क राशि। जिउ राहायारि फालांगिया मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथाङा फालांगियाव गोबां जाफुंसार जानो हागोन। गोदान डिलफोरा मुलाम्फा गोनां जागोन आरो हेफाजाब होग्रा सुबुंफोरा नोंथांखौ जायखिजाया गोब्राब थासारिनिफ्राय बारग'नायाव हेफाजाब होगोन। बिमाफोरनि सोमोन्दोआ राङारि मुलाम्फानि फुंखा महरै खामानि मावनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि गोसो जानायनि थाखोआव गोसो होनांगोन। नखरारि जिउआ सरासनस्रा जागोन। हाबानि थाखाय आरजाथाव सुबुंफोरनि थाखाय जुलिनि सोमोन्दोआ रोखा जानो हागौ। नोंसोरनि गेजेराव माखासेया बिखुं आरो हान्थु सानायजों भुगिनांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। सिंह राशि। गावनि जिउ लोगोरिनि सुबुरुनजों नोंथाङा रां आरजिनायाव मदद मोनगोन। दिनै बिसोरजों सम बारहोनाय माखासे बुब्लिफोरा नोंथांनि सोमोन्दोखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामगोन। माबा मोनसे बाथ्राखौ लानानै लोगोफोरजों एसे बाथ्रा दान्थेलायनायनि जाथावना दं। नोंथांनि बांद्राय रागाया मोनसे आबुं खामानिखौ फोजोबनो हागौ। बेनिखाय नोंथाङा नोंथांनि रागाखौ आबुङै सामलायनांगौ। गावखौ गोसोआरि महरै फिट लाखिनो थाखाय नोंथाङा माखासे यगा खालामनांगौ। लोगोसे दिनै नोंथाङा जेबो हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। देवी लक्ष्मीखौ सिबिनाय, बियो नोंथांनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा रायज्लायनायाव जोबोद जाफुंसार जागोन आरो गोबां सुबुंफोरजों बायदि बायदि आयदानि सायाव सावरायनो हागोन। फालांगिया मोजाङै मावगोन। गावनि खामानिनि थासारिखौ सामलायनाया गोरलै जागोन। मानोना नोंनि आंगोआ गासैबो बिथिङाव हेफाजाब होगोन।
नाथाय नोंथाङा मानसिफोरखौ फोथायनांगोन। नखराव मोनसे मोजां थासारि फैगोन। सोरजिलु हाबानिफ्राय नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। रंजानायनि खाबुफोर फैगोन। गोबां साननिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय आबुं जायै खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, दिनै नोंथांनि थाखाय खैफोद लानो हानाय गोहोखौ हमथानाया साबसिन जागोन। जिखि जाया मानो नोंथाङा सिगांनिफ्रायनो लाखानाय खैफोदफोरखौ आरजाथावै बान्था होनाय जागोन। रां थिसननायखौ सोलोजों खालाम। नङाब्ला राङारि बिथिङा दिदोम जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरजों एसे नांज्लायनाय जानो हागौ, नाथाय बिसोरो बैयाव गावसोरनि बिबानफोरखौ मावफुंनायनिफ्राय गोजानाव थाया। नोंथाङा नोंथांनि नखरनि सासे लाइमोन सोद्रोमानि जुलिनि खरसाखौ होनांनो हागौ। नोंथांनि खामानिनि थाखाय नोंथाङा अरायसम दावबायनोबो गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा फालांगियाव खान्थि बायदियै खामानि मावगोन। नों जिउआव खुसि मोनगोन। न'आव आरो नखरनि गेजेराव आबहावाया दिनै मोजां थागोन। नोंहा धोरोमारि सानथौनि फारसे गंग्लायनाय थानो हागौ। दिनै गोजौसिन मावख'गिरिफोरा नोंथांजों गोजोनगोन। आलासिफोरा न'आव सफैनो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसार जानो हागोन। बेजों लोगोसे नोंथांनि मोजां नोजोरथिया नोंथांनि सोरगिदिं थानाय गासैखौबो साबसिन खालामगोन। आइजोफोरा गावसोरनि गथ'फोरजों गुन गोनां सम हगारगोन आरो बिसोरनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि गुरुनि बोर ला। धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो जानाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो थांगासिनो। गावनि नखरनि मोनदांथिफोरखौ बुजिनानै गावनि रागाखौ दबथायना दोन। नोंथाङा जाय खामानियाव लोब्बा दं बेनिफ्राय नोंथांनि गिनायखौ बोखारनो आरो गावनि राङारि थासारिखौ गोख्रों खालामनो थाखाय गुबुन गुबुन गोदान खाबुफोर नागिरनायनि सम। नोंथाङा सासे गिदिर लोगोरि जानायनि खाफालखौ गोथौवै मोनदांगोन। फालांगियारि बिथिङाव नोंथाङा बै सुबुंफोरनिफ्राय मख'जाथाव मदद मोनगोन जायखौ नोंथाङा साननो हायाखैमोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि, गोदान हाबाफोराव गोसो गोरबोजों नांथाब हो आरो ओरैनो थानायनिफ्राय गोजानाव था। गोदान जागायजेन्नायनि थाखाय नोंथाङा एसे आरोबाव नाजाबावनो गोनां जानो हागौ। बबेखानि फैबाय थानाय समाव राङारि मुलाम्फाफोरा मोजां जागोन। जुदि बेयो मोजां मोनलायनाय सोमोन्दोजों सोमोन्दो दं, अब्ला नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय बोसोन लानो गोसो गैया। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। मोजां मोनलायनायनि बाथ्राया गिथावना जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दै गोसोआरि थिरांथाफोर लानाया गियाननि बाथ्रा नङा। गोदान सोमोन्दो दानायनिफ्रायबो गोजानाव था। नोंथांनि सावस्रिया गोख्रों, बेनिखायनो बेरामफोरा नोंथांनि सायाव गोनांथार गोहोम खोख्लैनाय नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथाङा सासे लोगोनिफ्राय अनथोब मोननो हागौ। नखराव रंजानाय आरो रंजानायनि आबहावा थागोन। हाबा जानाय जिउआव गावजों गाव गोरोबलायनाया साबसिन जागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव फोरोंगिरिफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। माखासे सुबुंफोरा दिनै नोंथांजों गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा बिसोरनि कन्टेक्टफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। दिनै नोंथाङा बांसिन फोथायथि मोनगोन। नोंथाङा गोब्राब खामानिफोरखौ समाव फोजोबनो हागोन। नाखौ गुन्दै बलफोरजों जाहो आरो नोंथाङा जिउआव सुबुंफोरनिफ्राय मदद मोनबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि, जुदि नोंथाङा दिनै रां थिसननाय एबा दोनथुमनाय बिथांखि जागायनो थिरांथा लायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि गथ'फोरा नोंथांखौ गोग्गानाय मोनहोगोन।
सासे खाथि सोमोन्दोआरिया रांनि बेलायाव हेफाजाब होगोन। दावबायनाय समाव सांग्रां जा। फुंआव मोनसे मोजां खौरांआ नोंथांनि सानखौ गोजोंसिन खालामगोन। रां थिसननाया गोबाव समनि थाखाय मुलाम्फा मोनगोन। धोन बांनायनि थाखाय नोंथाङा खुसि नुजानो हागौ। दिनै गोनांथार हाबाफोरनि सायाव नोंथांनि गोसोआ जोबोद जुनिया जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो सानसेनि फानजामुथि खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।